हेल' लोगोफोर, आंनि बे गोदान सारियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आंनि बे सारियाव माबाफोर गोरोन्थिफोर जाबाय बायदोंबा बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं बे भिडिअखौ सिगांनो आपल'ड होखांबायमोन, बेयाव आं भइस होनाय जायाखैमोन। दा फंबाय सासे आंखौ ब्रा ब्रा बुंबाय दं भइस होनानै भिडिअखौ बेखौ बानायफिन होननानै, बेनिखायनो आं बानायफिननाय जाबाय। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। ओइ जिउ, मोजांखौथ' आं नोंखौनो मोनबाय थागोन, थारैनो मोजांखौथ' आं नोंखौनो मोनबाय थागोन। जिउ थासान्दि लाइफआव जेसेखि प्रब्लेम फैया मानो, आं नोंखौ माब्लाबाबो नेवसिया। मोजां मोनो आं नोंखौ गुवार अख्रां बायदि गोरबोजों, मोजां मोनो आं नोंखौ गुवार अख्रां बायदि गोरबोजों। जेब्लाबो मुगैनाय गैया आंहा नोंखौ नेवसिनो गोरबोआव सना। आं गोसोखांसेल' नोंखौ हां खनफ्रोमबो, आं थारैनो गोसोखांसेल' नोंखौ हां खनफ्रोमबो। नों आंखौ दा नेवसिसै गोरिब होननानै, दा मुङै महर गैया होननानै। अननाय होनानै आंहा नेवसिजाफिनोबा रोङा आं गोसोखौ बुरखायना बावगारनो। दा सोगाब आंखौ सना, गोसोखौ हमथा हाया आं, थारैनो दा सोगाब सना आंखौ। गोसोखौ हमथा हाया आं, अरायसम नोंजोंनो थाबाय थागोन सना, जिउनि लोगोरि जानानै जिउ जोबजासिम।